खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio इउटिउब चेनेलाव बरायनानै लालायबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मा बाथ्राखौ बुंगोन मा बाथ्राखौ शेयार खालामगोन नोंथांमोना थामनेयाव नायनानै मोनथिखाबाय बे समाव दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां रादाब फोरमायनो होननानै फैदों एबा मोनसे मेसेज होना फैबाय बेनो जाहैबाय मा बर'नि नोंथांमोनानो मिन्थिखागौ सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि प्रबिन ब्रह्म नोंथांमोना मिन्थिगौ बिथांनि जेनोखि मेथाइफ्रा माने बै समाव बा मोनसे समाव सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोखौ जावरिखांहोनो हाग्रा बे बिथां मेथाइ रोजाबगिरि प्रबिन ब्रह्मआ बिथाङा मोनसे गावनि फेसबुकआवहाय बिथाङा मोनसे भिडिअ हगारदों बेनो जाहैबाय मा देग्लायनिफ्राय माने गोबां जेखि प्रग्रामाव लेंहरा मानो पार्टिसिपेट खालामनो नङा होमबा प्रग्रामाव जुदि मेथाइ खनग्रा नांगौब्ला नङा होमबा दा बिथाङाबो देग्लाय बोसोरनिफ्राय बिथाङा बैसागु फांसनफ्रावबो नोंथांमोना लेंहरनो हासिगोन बा बैसागु फांसननि अनगायैबो गुबुन गुबुन प्रग्रामफ्राव जुदि नोंथांमोना जुदि प्रबिन ब्रह्मनि गानखौ मिलौदो देंखोखौ खोनासंनो लुगैदोंबा नोंथांमोना बे प्रबिन ब्रह्म एक्टरखौ नोंथांमोना लेंहरनो हासिगोन सरि बिथाङा सासे सिंगारखौ नङा होमबा दा बे सिंगारा जाहैबाय मा दा राजि जाबाय नाथाय बै बोसोरफ्राव बिथाङा गायाखैमोन मानो गानो हायाखैमोन बेखौ बिथाङा गावनि भिडिअआव होनखाबाय जे मा बिथाङा बै मोनसे समाव बिराद गाज्रि COVID-19 नाख्रेबजादोंमोन भुगिनांदोंमोन बिथाङा खाफाल गोनांखायसो थाबाय नङाबा बिथाङा रुंसारि जाखांसिगौमोन बे मोनसे ओंखायनो दिनै बिथाङा दिनै देहाया राफोद जानायखाय दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव ससियेल मिडियायाव बा फेसबुकनि गेजेरजों बिथाङा फोरमायनानै होदों जे मा जायफोर रायजो राजाफ्रा प्रबिन ब्रह्म जेनोखि सिंगारखौ मेथाइ रोजाबग्राखौ जायफोर मोजां मोनो अनसायो बै रायजो राजाफ्रा माने जेन' बे प्रबिन ब्रह्म बे आदाखौहाय सिंगारखौ इनभाइट खालामनो हासिगोन बैसागु फांसन फैगासिनो दं दा बैसागु जुदि फांसन खालामनो गोसो जादोंबा नोंथांमोना बैसागु फांसनाव जुदि सिंगार नांगौ जादोंब्ला बै सिंगारनि मेथाइ रोजाबनायजों रायजो राजाफोरखौ जुदि गोजोनग्लाय होनो गोसो जादोंबा नोंथांमोना बे प्रबिन ब्रह्म जोंनि सिंगार बे आदाखौ नोंथांमोना इनभाइट खालामनो हासिगोन मानोना आदाया दा फ्रि जाबाय होनना बुंदों नोंथांमोना जेरावखि लेंहरा मानो प्रबिन ब्रह्म बे सिंगार बे आदाया नोंथांमोननि ओनसोलाव थांनानै मेथाइ रोजाबहैगोन दा नोंथांमोना ओंखायनो गोबाव खालामाजासे जुदि नोंथांमोना बेफोरबायदिनो मेथाइ रोजाबग्रा बा जेनोखि प्रबिन जेनोखि सिंगार बेखौ जुदि नोंथांमोनहा मेथाइ रोजाबहोनो नोंथांमोननि हालामाव जुदि लेंहरनो सानबाय थादोंमोन नङा होमबा बाट बिथाङा दिनै ओंखारनायखौ नोंथांमोना नुदों नाथाय बिथाङा दा फ्रि जाबाय होननानै बुंदों आरो देहाया दा राफोद जाबाय आरो दा बिथाङा ओंखायनो दिनै ससियेल मिडियानि गेजेराव फोसावनानै होखाबाय जे देग्लायनिफ्राय बे प्रबिन एक्टरा बैसागु फोरबोआवहाय बिथाङा ओंखारसिगोन स' नोंथांमोनहा देग्लायनिफ्राय बैसागु प्रग्राम आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन प्रग्रामफ्राव जुदि बे प्रबिन जेनोखि सिंगारखौ मेथाइ रोजाबनो लेंहरनो गोसो जादोंबा नोंथांमोनहा गोख्रैनो बेखौ मा खालामदो कल खालामनानै लेंहरबानो जाबाय अब्लानो आदाया नोंथांमोननि हालामाव थांनानै मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबनानै नोंथांमोननि हालामनि रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होगोन आरो दा नोंथांमोनहा अब्ला लेंहरबानो जाबाय स' आं दिनै बेखिनि मेसेजखौ आङो होबाय दिनै आदा प्रबिननि जेनोखि मेथाइ खनफिननो नागिरनाय आं बेखौ मोजां मोनदों आरो प्रबिन जेनोखि सिंगार आदाखौ मानोना जों बे Btrinfostudio इउटिउब चेनेलावनो जों आदा प्रबिनजों मोगा मोगि लाखांबाय ओमफ्राय बेवहायनो बिथाङा गावनि देहानि सोमोन्दै फोरमायनानै होजोबखादों दा नोंथांमोना जुदि बे जेनोखि प्रबिन ब्रह्म सिंगारखौ जुदि नोंथांमोननि हालामाव लेंहरनो गोसो जादोंबा नोंथांमोना गोसो खुसियै बे आदा प्रबिनखौ लेंहरबानो जाबाय आरो आदा प्रबिन एक्टर सिंगारनि मेथाइजों नोंथांमोनहा हायलालाय हुइलालाय मोसानानै माने बे रंजानाय समाव गोसोखौ रंजाहोना लाबानो जाबाय स' दिनै बेखिनि मेसेजखौ नोंथांमोननि गेजेराव होनाय जाबाय लोगोफोर थेंक इउ